যাই হোক বেলাই খামানি কক নখা সাকানি আথুকুরি তাল সাল ক্লাইमा हायखै गोबां मा सालरुमै दिनै दादा गथ' अकराखौ गरम गोनां दिनै যদুমোহন জমাতিয়া যদুরঞ্জন মোহন যদুমোহন জমাতিয়া ब मिया लांमा चौजाखा बनि बागै जों त्रिपुरा मथानि एंगै एदिसि हापांनि एंगै बेलेखै खादुमानि जानांगौ ब खरकसा त्रिपुरा सा दफानो मोथांनानि बागै आसायमानि सिमि म लाइनाव दंगै जोंनो गोबां मा लामा फुनुग्लांखा दिनै आत्ता शान्ति दंथं नखंनि बिहि बोसाजो बोसाला सुख सारकनोबो बरकनो जों बर' खादुमा हायगोन जों खादुयै दङ हिसाबाव आमथि हायबराव जाय कथाल खायमानानि खूब कठिननाय त्रिपुरा हास्टेव करबुक आमचायो खरकसाथिनि गार्जेन जों गोमाखा अबताय किफिलमानानि मतया जों बेलायखे खा खामै दङ जाय हक मजाराव बिनि फेमिलि मेम्बार्सनो जोंबो खादुयै दङ नरगै बाक्सा होनाय साहरै बिनि आत्ता शान्ति दंथं ताई ओय आमचायनि जत ताखु बुखुरनो जों जतनो खादुयै दङ होनै सावैनो आं मरतिनि इसिसा कक समनि आरो मथाका लामा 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 जे नायने नेरबादि मोखां नायने नेरबादि नायबादि अरे बुटबॉल तलातै से दादी तलातै तेमनि के दादी तलातै दाबाय तलातै
kasih kan. Kisah di nong yang